Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा बे समाव गुड निउज बेनो जाबाय GT PGT रिजाल्टनि सायाव मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों। गोबाव समनिफ्रायनो बयबो नेबाय थादोंमोन जे रिजाल्ट माब्ला होगोन 1:1 माब्ला मोनगोन बिनि सायाव गोबांथार कमेन्ट्स सोलिगासिनो दङ आरो लोगोसे भेरिफिकेसन डेट दायो फैबाय जों बेखौ नायगोन। दा बिनि सिगां जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। जेब्लायबो लेटेस्ट गभर्नमेन्ट जबनि सायाव आपडेट मोनगोन आरो लोगोसे सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना बर' रावजोंनो लेटेस्ट आपडेट्स मोननो हागोन। दा जियानो जा जों नायग्रोनोसै बेनो जाबाय GT PGT BTC नि आन्दाराव जिनिखि एग्जाम जालांबाय दा बिनि मोनसे इम्पर्टेन्ट नटिस फैदों। दा बिनि सिगां जों वेबसाइटआव फैग्रोबाय आरो बेयाव फैनाय लोगो दासिम लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै रिजाल्टनि सायाव जे रिजाल्टआ दिनै ओंखारगोन ओंखारा दा नोंथांमोना बेयाव नायबाय थाबानो जाबाय। नाथाय मोनसे डेट फैग्रोबाय बेनो जाबाय भेरिफिकेसन खालामनाय अफिसियेल मोनसे डेट फैदों आरो बे डेटआ जागायसिगोन नोंथांमोना थाबैनो बेखौ जों दायो नटिसखौ नायनोसै। दा बे जाबाय नटिस बेनो जाबाय जाय नोंथांमोना GT PGT TET होदोंमोन BTC नि आन्दाराव दा बिनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन डेट फैग्रोबाय। अके स' बे डेट फैग्रोबाय नोंथांमोना मोनदों जे 1 एप्रिलनिफ्राय 6 मेनि गेजेराव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनाय जासिगोन GT PGT रल नाम्बार वाइसआव। अके स' बे डेटखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो आरो बेनो जाबाय नोंथांमोननि बड'लेण्ड स्टाफ कलेज दङ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव पोस्ट ग्रेजुवेट टिचारा 1 एप्रिलनिफ्राय जागायसिगोन रल नाम्बार वाइसआव। एग्जाम्पल 1 निफ्राय 7:35 दङबा 1 एप्रिलाव जागोन। थिग बेबादिनो डेट वाइस दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो आरो लिंकआ थाबैनो एक्टिभ जानो हागौ रिजाल्टनि बागै दा बुंनो हाथ'वा बाट फैनाय चान्सआ दङ। दा बेखौ जों मिन्थिबाय डेट वाइसआव नोंथांमोना थांनांगोन। अके देन नेक्स्टआव फैबाय नोंथांमोननि आरोबाव जायनोखि नन BTS दंमोन ना नोंथांमोननिया 8 एप्रिलनिफ्राय जागायगोन डेट वाइसआव नायना ला सेम लकेसन दङ बेयाव नोंथांमोनाबो थांनांगोन। देन बे जाबाय PGT। दानिया नेक्स्टआव बेनो जाबाय GT जायनोखि नोंथांमोना पास खालामगोन जुदि दा पास खालामगोन खालामाबा डेट फैग्रोबाय। अके बे डेटआ स' नोंथांमोननिया रैखा जाग्रोबाय जेरै GTआव पास खालामनायबा एबा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन डेटआ जाबाय 22 एप्रिलाव दङ होननाय। अके रल नाम्बार 1 निफ्राय 760 बा 22 एप्रिलाव नोंथांमोना थांनांगोन सेम लकेसन। थिग बेबादिनो डेट वाइस दङ रल नाम्बार वाइस दङ बेखौबो नोंथांमोना नायदोनाय। अके क'क्राझाराव थांनांगोन बेखिनिया। स' बेनिफ्राय GTआवबो आरोबाव नन BTC दङना केन्डिडेट्स नोंथांमोनाबो गाहायाव मोनदों बेनो जाबाय 3 मेनिफ्राय जागायसिगोन। अके 3 मेनिफ्राय नोंथांमोनाबो जागायसिगोन 6 मेसिम। दा बेनो जाबाय सेम लकेसनाव थांनांगोन नोंथांमोना। देन बेनिफ्राय वेबसाइटआ दायो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै रिजाल्टआ जानो हागौ थाबैनो जासिगोन बेयावनो मोनगोन। देन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा होनदों Annexure 1 दङ बे Annexure 1 फर्मेटखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लांनांगोन जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव थाङो। दा बेखिनि आपडेट फैग्रोबाय आसा खालामो थाबैनो रिजाल्ट ओंखारथों। देन बेनिफ्राय गुबुन एग्जाम जानो गोनां ग्रेड 3 नन टेक्निकेला आसा खालामो थाबैनो फैथों एन्ड फरेस्टनि रिजाल्ट थाबैनो फैथों एन्ड ग्रेड 4 रिजाल्ट फाइनालिस्ट फैनो गोनां दङ थाबैनो फैथोंसै। दा भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो।